बोसोरसालिया जुथुमा बिनि दिनै जोबथा सान बिनि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेखौ जोङो मावफुंनानै लाबाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय। दा बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों जोङो थांनाय मोनायाव जों आनसलिक एबसुआ जायफोर डिसिसन थांखि लादों बेखौ जोङो रायजो राजानो फोसावनानै होदों। मानोना जोंनाव बिजनि ओनसोलाव गोबांथार जेंना दङ, जोंनि सोलोंथाइनि जेंना बेखौ जोङो गोथौयै सावरायनाय जादों। लोगोसे जोङो बेवहाय माखासे थांखि जों थि खालामना लादों। जोङो बिजनि दख'र एबसुनि सिङाव थानाय सरकारि गोजौ फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसालिया 100% रिजाल्ट खालामनो हागोन बिसोरनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बान्था होदों आरो देग्लायबो होनो थाखाय जों थि खालामदों। लोगोसे जोंनो जोंनि बिजनि ओनसोलाव 10नि फरायसाफोर जायफ्रा मेट्रिक होगोन सरकारि फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसाया 90% बांसिन लानानै बांसिन नम्बर मोननो हागोन बै फरायसाखौ सासे फरायसा सायख'नानै जोङो बेस्ट स्टुडेन्ट अफ द इयार बान्था होनो थाखाय थि खालामदों। लोगोसे जोंनि गामिफ्राव सरकारि गुदि फरायसालिफोरा थैलांनो हमनायखौ जोङो नुनो मोन्दों स्टुडेन्ट इनरलमेन्टआ खम जालांनायनि थाखाय। दा बेवहाय जों गोथौयै सावरायदों आरो एसएमसिजों रायजो राजाजों सावरायहैनो थाखाय जोङो थि खालामदों। मानोना जोंनि गामिनि गुदि फरायसालिफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन, नङाबा जोंनि इयुनाव फैबाय थानाय फरायसाफ्रा साख्रि मोननांगौनि जि पस्ट बेखौ जोङो खोमानानै लागोन। जोङो नुदों गोबां दिथागिरिफ्रा गावनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय प्राइभेट स्कुलाव थांनाय, इंलिस बिजोङाव फोरोंनाय बे थासारिया जोंनि गेजेराव जादों। नाय नोंथांमोना जाय प्राइभेट स्कुलाव फोरोंनानै इंराजि बिजोंजों फोरोंनानै BA पास जानानै DLED टेट पास जानानै साख्रिखौ नाथाय गामिनि LP स्कुलावनो नागिरफैफिननाय बे थासारिखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो जोङो गामिनि LP स्कुला थांनानै थायोबासो जोंनि इयुन जोलैया बेखौ साख्रि मोनलांबाय थानायनि लामाया रोखा जानानै थागोन। नङाबा जोङो इयुनाव जे LP स्कुल थैलांबाय थायोबा बिनि साख्रि मोननांगौनि पस्टखौ जों खोमागोन। मानोना जोंनि बर' बिजोंनि साख्रिखौ गुबुननिजों सेलायनो गोनां जाया। बेवहाय सोरबा LP स्कुलाव साख्रि मोनोबा सोरबा ब्रह्म बसुमतारियानो मोनगोन, बर' मानसियानो मोनगोन, नाथाय गुबुननियाव सेलायनो गोनां जायो। दा जोङो बेखौ सिकिउर्डयै जोङो लाखिनो हायोबा जोंनि इयुनाव जोंनि इयुननि लाइमोन जोलैफ्रा साख्रि मोनबाय थानायनि पस्टआ रोखा जानानै थागोन। दा बेखायनो बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय गुदि फरायसालिखौ जाहाथे फोथांनानै लाखियो, गेजेर फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखियो, बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जाहाथे फोथांनानै लाखियो बेखौ खावलायहरबाय। दिनै जोंनि लाइमोनफ्रा जोंनि नेसनेलिज्म गैया जालांनो नागिरदों, हारि मोजां मोननाय सानस्रिया जोंनि गेजेरनिफ्राय गैया जालांनो हमदों। जोंनि जि समायना रमायना हारिमु बर'नि खाम दामनाय, सिफुं सुनाय, मोसानाय गासैबो जोंनि बे दोरोङारिफोरखौ हमथानानै लाखिनानै जोङो बर' माहारियारि बाद नेसनेलिज्मखौ जेब्लायबो लाखिनानै दोननांगोन। बिनि थाखाय जों गोथौयै सावरायदों आरो फैगोन जानुवारिनि गेजेराव जोङो बिजनि ओनसोलनि HS फरायनाय, कलेज फरायनाय आरो इउनिभारसिटि फरायनाय फरायसाफोरखौ लानानै इयुथ कनक्लेभ हाबाफारि लानो जोङो थि खालामदों। मानोना जोंनि लाइमोनफ्रा दिनै दिग गैयै मोनसे थासारिसिम फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। गोबाङा गावनि केरियार लानायाव फेलें जादों, गोबाङा मालायजों फिदिंजादों, सोरबाया 1000 2000 फैसा होनो नागिरबानो बहाबा राजखान्थि हान्जायाव जयेन जाहैनाय बेखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायबाय बे हाइ स्कुल, कलेज, इउनिभारसिटि, हायार सेकेन्डारि फरायनाय फरायसाफोरखौ अननानै बेबायदि राजखान्थिनि दागोआव जाहाथे गाब गानो दा नाजाहै। बियो UPPLआनो जा, बे BPFआनो जा, BJPआनो जा, मोनबो राजखान्थि हान्जायाव जाहाथे जयेन जाया जोंनि लाइमोन फरायसाफ्रा, कलेज फरायफुनायफ्रा। नोंहा फिउचार दङ, नोंहा इयुननि केरियारखौ मोजाङै लांनांगौ। दिनै नोङो कलेज फरायहांनायावनो जुदि राजखान्थिनि मोनसे सार्टखौ लायोबा नों बेसे गोजान फरायलांनो हानो? नोंनि IAS IPS जानायनि सिमाङा बहा? बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायबाय सोरनिबा राजखान्थि गारांजों सुर होफानानै जाहाथे गावनि केरियारखौ धंस' खालामनो नाजानो नाङा। आङो बेखौ साफ्रोमबो फरायसाफोरखौ अननानै खावलायबाय। आरो नोंथाङा माबा जेंना जादोंबा जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों जगाजग खालाम, जों नोंनो मोजां राहा खालामनानै होनो हागोन। दा बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै दोननो नांगोन। जोंनि बर' रावा थांनानै थानांगोन, बर' थुनलाइया थांनानै थानांगोन। बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। जोंनि साफ्रोमबो बर' दिथागिरि रायजो राजाफ्रा बर' रावखौ फोथांनानै दोननो थाखाय जोंनि बिजोंखौ फोथांनानै दोननांगोन। होमबासो जोंनि थुनलाइ थायोबासो हारिया थागोन। जेब्ला जाय हारिया थुनलाइ दं बे हारियानो गोथाङै थांनानै थानो हादों। बेखायनो जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै दोननो थाखाय जोङो मोनायाव थांखि लादों आरो मोनफ्रोमबो गामिसिम जोङो गामियाव पस्टार सिथाबगोन। रायजो राजाफोरखौ जोंनि गासैबो जोंनि नेसनेलिज्म सानस्रिखौ फोथांनानै दोननो थाखाय जोङो थांखि लादों। बेबायदिनो जोंनि समाजनि जेंना, ड्राग्सनि जेंना, जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानायनि जेंना, जोंनि समाजाव
फिसाय गोनांखाया गावनि गथ' गोरलैखौ गारनानै गुबुनजों खारलांनायनि जेंना बैफोर गासैनि सायाव जोङो सावरायनाय जादों आरो इयुन समाव जोङो हाबाफारि लालांनो थाखाय थि खालामदों। जोङो खावलायगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जों आइजोफ्रा सांग्रां जायोबा जोंनि समाजा मोजां जागोन। आइजोफ्रा गिबियै सांग्रां जाग्रोनांगोन, होमबा नोंखौ रावबो नोंखौ बुरखायनानै लांनो हानाय नङा। बेखायनो हाबा जाबाय, नोङो संसार जुलि जाबाय, गथ'बो मोनबाय, जेनेरेसन मोनबाय, नाथाय बिनि उनावबो नोङो गावजों रायजो राजाखौ लानानै हाबा जानायखौ गारनानै गुबुनजों थांफानाय बेखौ जोङो बन्द' खालामनांगोन। बेखायनो मोनफ्रोमबो गामिनि आइजो आफाद, सेल्फ हेल्प ग्रुप नोंथांमोनखौ जोङो खावलायदों चेनेलनि गेजेरजों जाहाथे बयबो थिग खालामदों गावनि गोसोखौ, गावनि हान्जानि मानसिफोरखौ थिग खालामगोन, गामिनि आइजोफोरखौ थिग खालामगोन, हौवा माहारियाबो गामियाव सावरायनानै बेफोर समाजनि गेना खान्थिफोरखौ फोजोबनो थाखाय थिग खालामनांगोन। आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव दख'र एबसुआ रायजो राजाजों सावरायगोन, आइजो आफादजों सावरायगोन, सेल्फ हेल्प ग्रुपजों सावरायगोन, बे समाजनि गासैखौ फोजोबनांगोन। लाइमोनफोरखौ खावलायगोन बे ड्राग्सनिफ्राय जोङो उदां जानांगोन। नोङो ड्राग्स जुदि बाहायोबा नोंनि जिउआ धंस' जागोन, नोंनि फिउचार केरियारा धंस' जागोन। दिनैनि डिजिटेल जुगाव, मेरिट जुगाव नोंनि केरियारखौ लांनांगौआ फेलें जागोन ड्राग्स बाहायोबा। बेखायनो बेखौ फोजोबनांगोन। साफ्रोमबो फरायसा लाइमोनफ्रा बिनि फारसे सांग्रां जानांगोन, खामानि मावनांगोन। गामि आफाद, दैदेनगिरि, समाजनि साननो गोरों जाहाथे खना खनला साहा लोंनायाव बहाबा जिरायनायावल' सावरायालासिनो बिनि हेंथायै खामानि मावनो थाखाय बयबो सिगांबोनांगोन। बेखायनो बिजनि दख'र एबसुआ मोनफ्रोमबो दालाइ एबसुनि सिङाव आरो बिजनि नोगोराव हानजा सुनाय हाबाफारि लानो थाखाय आरो सांग्रांथि मेल लानो थाखाय जोङो हाबाफारि थि खालामदों। आरो जोंनि ओनसोलाव हा हुनि जेंना दङ। दिनै बिजनि दख'र एबसुनि सिङाव मोनब्रै एफआरसि दङ, मानास्रि, गेरेमसा, रंजालि आरो फोरमायसालि। मोनब्रैनि गेजेराव मोनसेया फोरमायसालिया दिनै SDLSआव पास जाबाय। दा बै मोनथाम थालांनायखौबो थाबैनो SDLSआव पास खालामनानै जोंनि हादान ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो हानि पाट्टा मोनहोनांगौनि थाखाय जोङो खामानि मावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिटिआर सरकार, आसाम सरकारजों सावरायनानै पाट्टा होनो थाखाय जोङो सावरायदों आरो थांखि मोनसे दैथायहरदों। मानोना जोंनि फरायसाफ्रा, हादान ओनसोलाव थानाय फरायसाफ्रा हानि पाट्टा मोनैनि थाखायनो स्कलारशिप मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। गोबाङानो गावनि स्कलारशिप मोननायखौ बन्सिथ जानो गोनां जादों। बेखायनो हानि पाट्टाया नांगोन। मोनसे समायना न'खर, मोनसे गोजोन न'खर जानो थाखाय बेहा खरलबसे हा थानांगोन। बेनिखायनो बिटिआर सरकार लोगोसे लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM सार रन्जित बसुमतारीखौ खावलायदों जोंनि बिटिआर ओनसोलनि लोगोसे गासै बर'फोरनो, हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरनो थाबैनो हानि पाट्टाखौ खालामनानै होनांगौ आरो जोंनि BTC ओनसोलाव बेखौ खालामनांगौ। लोगोसे जोंहा BSCआव हाबनाय दानि BTC बिटिआरआव थायै डिसपुटेड गामि दङ, 95 डिसपुटेड भिलेजफोर दङ। बेखौ थाबैनो जों एरिया एक्सटेनसनजों लोगोसे सोफानांगौ, बेखौ जों खावलायदों। जोंनि बिजनियावबो मोनब्रै मोनबासो गामि दङ जाय डिसपुटेड भिलेज, बेखौबो थाबैनो सोफानांगौ। जोङो थान्दैमेलाव सावरायदों आरो थांखि मोनसे जोङो दैथायहरदों। आरो बिटिआर एकर्डनि गासैबो दफाया मावफुंजानांगोन। बिटिआर एकर्डनि गासैबो क्लजफोरा मावफुंजानांगोन। बिनि थाखाय जोङो मिरु एसोन थांखि दैथायहरदों। थाबैनो जाहाथे बे बिटिआर एकर्डनि गोरोबथाफोरखौ मावफुङो, बेखौनो जोङो थांखि दैथायहरदों। लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो साबायखर बावनो नागिरदों आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांनाय बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै जोंनाव कलेजफोर, भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि दफा बायदियै थांनाय 28 डिसेम्बर खालि जों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा मोनसे फोसावलाय जों नुदों। बिटिआर ओनसोलनि 10टा डिग्री कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय। बेवहायनो जोंनि बिजनियावबो बर' बाजार डिग्री कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय। बिनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। बेखायनो